लोगोफोर लालायदो नोंसोर नोंथांमोनखौ आंनि एस अफिसियेल जेबि इउटुब चेनेलावहाय बरायनाय जाहैबाय माने जोङो दा थांगासिनो दं मोनसे जायगायाव माने बेसेबांबा गोबावसिन आरोना नोंथांमोनाहाय थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ बबेहाय थांनो नागिरदों बेसेबांबा गोबावसो बाव बेरायनोसै आरोखि ना दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव नै जोंना बस दं ओरै उनाव आरो नै ओरै दं जोंहा साथाम थांगोन आरोना ओमफ्राय दा माखासे दंबायो लामायाव लोगो मोनगोन बिसोरखौ ट्रेनाव जोङो दा थांगासिनो दं आरोखि ना थाबायनांगौसो नै लामाया बिदिनो ससे बिदि आरोखि मोनफैबायानोसै मंलाजरा बाजार मोनबाय आरोखि माने बाजार मोनजोबाखै दाबो मोनहां नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ थाबायगासिनो दङ सोना फैदोलै मालाय नोङो मंलाजरा बाजार मोनफैबाय नै बाजार सफैबाय मंलाजरा मंलाजरा बाजार सफैबाय नै सानै आरोखि ना सासेया बैयाव थाबोबाय फैयाखै दाबो मंलाजरा बाजाराव नोंथाङा गोदान लाबायना गोदान लायगोन ओरैनो हाला लिंजों बहा थांनांगौ थिखायाव जों स्कुल थांसै माथो मोखाङाव थैबाय थाखो नानाव रायसोफोर स्टेसन सफै मंलाजरा स्टेसन सफै आरोना मोजां थाजिम मोनदों आंना बेनिफ्राय गाज्रिसिनसो खन्थाइ आवरायग्रा नुबाय गोगोमसिना आवरायसिन दे सोर भिडिअखौ हरलाबायो नै जिरायसै ना दसे माबायदि नों गाखोनानै गाज्रि मोनदां सिबो मोना माबो मोना बेखायनो बायो आं बादाम चकलेट होबाय गसंनांबाय दिनै रड सेराव गसंनांबाय नै गसंनांबायसै ना ओरैबायदि बिरखाना ओंखारबाय जोङो ट्रेननिफ्राय थांसै आरोखि ना ओरैबायदि मानसिफोर जै गाखोना होदो बिराद जालाखा नै माने गाखोनांगौ आरो ना लाइन जाजोबनांगौ नै बिराद जाला ना गाखोगासिनो नै बिजों बाजाराव बेरायनोसै हाजोआरि सफैगासिनो बाजार बेरायनाय बायदि जाथारबाय माथो ना खामानि बायदि जाथारो आखिन थाबायदोलै आखिन होमबालाय हरैनो बाजार मानसिफोर आरोना माबा कचिंआ जाबाय माबायदि मोनखो नों जांगिला बिराद गाज्रि मोनदां 5 बोसोरनि उनाव फैनानै 5 बोसोर नङा फरायनायानो 5 बोसोर जाबाय सानसे दानिया नंगौ औ 18आव लादों नै दा टेस्ट हाबबाय नामा टेस्ट हाबबायना 17आवनो 17आव फाइनाल होदोंब्रा ओमफ्राय 17नि बिदिनो मेचआव रिजाल्ट मोनदों आरो है आमसुला बावबाय बिदिखौ गाइस सिरि सिरि ओमफ्राय नै हाथरखे सानदों एखेयावसो ने जोलाय बायनायसै होनना लोगोफोर लालायदो नोंसोर जोंना डायलगआथ' जाफैदों नै जोंना चेनेलखौ डिसलाइक हरजोब डिसलाइकखौ नुला दाना डिलिट खालामना होबाय आं साबसक्राइब खालामजोब खालायना बिथांनिखौ डिसलाइक बारि ना बयनाव दं आरोखि ना हाथरखि अफिसियेल मोनाव नोंना हाथरखि अफिसियेल इउटुब चेनेल आंनि फेमिलिफोर नोंथांमोना साबसक्राइब खालामना हैबानो जाबाय बिनिखौ नै मानसिफ्रा सिनायखाबाय जागोन ना डाइरेक्ट लिरबानो फैखायो आरो ना खुनु बेले बेजे गैखाया बेना दा जोङो नै थाबायगासिनो दं आरो माबायाब्ला स्पेलिंखौ रोङाबा हाथरखि खेबदो सार्चआव होदो बेसेबांबा गोबावनि उनाव दोनैसै आरो ना कलेजाव
सफैबाय आरोखि ना कलेजाव दं जों सिङाव जिरायनानै माने नै लेखा लिरगासिनो दं एसे बायदिसिना लिरनाय प्रसन माबा माबि लिरदों आरोखि जोंहा ओरै दं सासे नै होगासिनो दं लिरनाया बिदि आरोखि जोब्बाय जोङो नै थांनो नागिरबाय माने खामानियानो बेले बेजे आरोखि ना मोजां फैदों माने थांनो नागिरबाय जांगिला मोजां खबरा जाखार दिखा बाजार बेरासिनो जों ओरैबायदि मानसि ओंखारोना बाजाराव थांफैसै जों खननै जाबाय थांलाय फैलाय बिदि आरोखि ना थिफ्राय रेलवे स्टेसन दासो आपग्रेडसन बानायगासिनो दं नै बिदि आरोखि मा अर्डारखौ नों मा अर्डारखौ आं जायाफोरखौ रिदि रिदांनो गरम दिनफ्राव जानाया मारै मोनलाय नोङो आलदा मुरला मा आलदा मुरला दंमोन ना मोनसे दावदै जानाय नायदो एरबाबो जाजाया हनै गेससो मोननांसिगोन बेसा बिदि सोगासिनो दङ मावना हो दं आरोखि ना जों जाखांजोब्बाय नै होना सेलाय खनसेनो जायासै नामा बे सोलाजोबबावलाय आखाइ थुबाय जानांगौ नायदो बायनायसो दिफा नायदो बायनायसो जागासिनो रेस्टुरेन्ट हाबदों थांनो नागिरबाय जाजोब्बाय आरोना जायोना जायोला मा बुस्थु औल' होन नोङो इउटुबनि पेमेन्ट बख'दों आरोना जोङो थांनानै फैखांबाय इन्टारेस्ट खालामनाय एसे बाजाराव आरोखि ना जोङो दा नै न' फारसे थाबायगासिनो दङ माने गारिया बारासैना थाबायनांबायसो उफाय गैया माने बारा गोजानबो नंखाला खाथि खाथि ओंखायनो थाबायगासिनो दं आरोखि ना जोङो साथामजों ज' दहायबो थांदोंमोन साथामजोंनो दाबो साथामजोंनो थाबायगासिनो आरोखि ना ज' होमबालाय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै अके बाय